बिरहोनाय हाबाफारिया जालाङो। दा आंथ' जा बुंनांगौ बेखौ बुंलांबाय। जोंनि आगुनि जायफोर जोंनि आबै आबौफोर दङ लामा गालांनाय थांनायनि दानि मडार्न जुगाव ओरैबायदि जोङो गोदान लामाजों आगान सुरनांगौ। बिनि जि प्लेटफर्म बे प्लेटफर्मा खिन्थु बर'नि गेजेराव बर' थुनलाइ आफादा कमन प्लेटफर्मा ओरैबायदियावबो जोंनि बर' मानसिफ्राथ' जेरावबो सेरखा बेरखा दङ। एकदम नेपालबाबो दङ, बांलादेशआवबाबो दङ। बेबादिखौ नायनानै जोङो बोसोरसेयावनो खेबसेबाबो हायोबा बिनि बारा बिथांमोनखौ लिंहरनानै जोङो बेखौ बर' साहित्य सभायाव मोनसे संगम स्थल बयबो ज' गोरोबलायनायनि मोनसे आफाद हिसाबै जों बेखौ गनायना लायो। दा जोंनि गेजेराव कोनो प्लेटफर्म होनना बुङो बेनोसै। ओंखायनो बिनि गेजेरजों जों दावगाफिननायनि बाथ्राखौ जों नाजायो आरो साहित्य सरसा खालामाब्ला जाथिया बिनि ब्रेइना मोनसे माबा फैया, बिबर्तन फैया, जौगानाय बा सुस्रांनाय फैया। ओंखायनो बे गथ'फोरनि गेजेरावबो बे सरसाया जेन' थायो बेखौ जों मावलांनांगौ। उन्नति होननानै बुङोब्ला संस्कृति होननानै बुङोब्लाथ' माने सभ्यता होननानै बुङोब्ला दानि जुगाव बे साहित्यनि मानदान्दाखौ सिनायो। ओंखायनो बे साहित्य सभाया जोंनि थाखाय बिराद गोनांथि। थेंक इउ।